हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं आं गोदान मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै जों फैगौ सज्जाव मे लोगोसे बैसागुनि 30 तारिख खालि रङिया टाउनाव शिव मन्दिरनि जि फिल्ड हंग बेहाय जों मोनसे रंजालि बैसागु माने बिदाय बेहाय फाथिनायदों जों गासैबो जि नायगासिनो दं गासैबो नैया जोंनि लोगोफ्रा गासैबो ज'ज'ना जों मोनसे माने सावरायमेल फाथिदों बेहाय मानो होनना बुङोब्ला रङिया टाउननि गासैबो माने जोंनि जेसेबां थानाय जोंनि ट्राइबेल मानसि जों ट्राइबेल गासैखौबो लोगोआव लाफानानै जों मा खालामदों मोनसे रंजालि बैसागु नैया फाथिगोन आरो लोगोसे जों जानाय लोंनाय फाथिगोन मानो होनना बुङोब्ला जोंनि टाउन गेजेराव हयथ' गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा मिथिया जानो हागौ रङिया टाउनाव बर' मानसि गैया होननानै खिन्थु बिराद गोबां बर' मानसि दं नोंथांमोनाबो जुदि ट्रेनजों फैफ्लाङोबा ट्रेनफोर लेट दोङोब्ला बे खालि देवबारै फैनाय नोंथांमोना रङिया शिव मन्दिराव रंजालि बैसागु नायफैनो हागोन सानसेया प्रग्राम दे देवबारै मा जागोन फैगोन देवबारै माथावखानो बेना आरो आं माने मा बुंदों बिथाङा माथाव खाथ'वाखै जों गासै कमिटिनि मानसिफोरखौ एसे क्ल'जआव खिथिदों मोखांफोरखौ आंनिया बिथाङाबो दङ नै कमिटियाव गजेन बर' नैबे उपेन बर' बिथाङाबो बिथाङा कमिटियाव दं बिश्वजित बर' कमिटियाव दंजोबो गासैबो नगेन बर' नैबे जाबाय शाहजाहान जोंनिया बिथाङाबो माइन'रिटि मानसि थेवबो जोंजों बिराद मोजां लोगोसे মানে সহযোগ করতে কেনেকুৱা লাগিছে এই বিহু পাতাৰ কাৰণে ইয়াত বহুত ভাল লাগিছে ৰঙিয়া এখন জাগাত যে আমাৰ এটা ভাল বড়ো কালচাৰেল আহি গৈছে সেইকাৰণে আমি বহুত আনন্দিত হৈছোঁ বঢ়িয়া সকলো দলে বলে আহি যোগাযোগ কৰিব লাগে হয় ৰঙিয়া টাউনৰ মাজমজিয়াত প্ৰথম দেখিলোঁ আমি বঢ়িয়া এই কমিটিটো মণিৰাম বড়ো এই ঘনশ্যাম ডেকা ট্ৰাইবেল এটা ইউ আমাৰ কমিটিৰ উপসভাপতি নিত্যানন্দ ডেকা ভূপেন বড়ো নে কাৰ্তিক বড়ো এয়া নে হৰেশ্বৰ दैमारि এই প্ৰদীপ বড়ো কমিটিৰ মাছে নে सुरेन बড়ो आसल मासे जोंनिया नैबे रांनि मासे रांनि मालिक गासै रायजो राजाखौ बेवहाय फैनानै बाहागो लानो थाखाय खावलायबाय मानो होनबा बेवहाय जोंहा जनजाति जथाय आफादा मोनसे बैसागु खुंनो लानाय जादों बेवहाय राभा बर' खरनिया कसारि जोंनि गासै जनजातिया बेवहाय बाहागो लाफैगोन नोंथांमोनखौबो गुरै खावलायनाय जाबाय फैगोन 14 मे रबिबार खालि नैबे अमल बर' बिथाङाबो जों कमिटियाव दंजोबो जों गासैबो बेखिनि माने सुबुङा जों कमिटियाव दंजोबो आरो आइजोफोरबो दंबावो नाथाय आइजोफोरा दायो सफैथ'वाखै जों जेसेबां हागौ जोंनिखिनिया माने गासैबो थाना जों दिनै सावरायलायदों मानो होनना बुङोब्ला जोंनि जि माने रंजालि बिदाय बैसागो फोरबो बे बैसागो फोरबोआ फैगौ रबिबार 30 माने बैसागो लोगोसे इंराजिनि माने 14 मे